हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ'निफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। नै ना गुरनो फैदोंमोन, दा थांनोसै आरो। आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होलां। नैनिफ्राय ना लाग्राया गोलैगोन माथो ना बिदि थाङा, नाया गोलैजोबगोन, नाया गोलैगोन। फायफानानै जि दुस्थु थाब'आबो न'आव खाथि लामाना, लामा खाथियावनो गुरदो। एनै ना गोलैजोब्बाय, थां सेस ना गुरदो। नै पलिया गाबबाय थायो, इनिखाय दसे सायाव फैबाय, दा गुरहैफिननि र'। फायफानानै दिगदार खालामबाय थानाङा दे। नोंखौ नुदों ना फै गुरखांना फैबाय, लोगोफोरा गुरबाय थादों। नै मा खायसा खामानिनिफ्राय बाय थब फैनो गोनां जाबाय आरो गिदिर खासिखौबो स्कुलाव लानो थांनांगोन ना। दिनै सेटारडे नैनिया गैया स्कुला। नाखौ सायग्रोना लानोसै दानिया। दंबाय बेयाव माबानि दङनो ना फ्राय खालामनो आरो। संख्रायनो खांख्रायखौ लाय थाखासो जायो दे। एरबाय थाबा गोरलै एरा मोनखादों नाया बेरो। जानो हागोन दे, खांख्राय जानो हाला खालामबाय थादों। बायदिया बेखौ संनानै होनोसै। फिसाफोरनो नाखौ जाहोनो बायाना सु गोजा, खांख्राय आन्था जाबा जाथों, जायाबा आरो बिदि खालामनानै माबाय बाय दंबावो, बेखौबो एवथारनोसै, बेखौबो एवखांबाय आरो। भिन्दि आरो रङालाव बेखौ बेलेग बेलेग हाग्रोना लानि। दा मारै एवो नायलांबानो जाबाय नोंथांमोना, हाग्रोना लानि। दायो डाइरेक्ट बानानिसो दिन्थिखादों आङो, ना फ्राय खालामना दोननायनिफ्राय। दहाय संनो टाइम मोनाखैमोन ना, दा मानानि संखानोसै आरो। नै रङालाव बुद बाय होदो, सयाबिन बाय होदो, हाखांना लाबाय। ओमफ्राय नै भिन्दि बेखौबो हाखांना लाबाय। दानिया नैखौ एवग्रोनि भिन्दिखौ, दरायाबो दंबाय, बेयाव थाव होनोसै। थावा दुंबाय, बेयावनि रं ओइ दलथा दे रं होबाय, ओमफ्राय दानि बेखौ होनोसै आरो। मोजां एरनोसै। संख्रायनि ओमफ्राय दानिया खोबहाबना होनोसै आरो। खोबनानै लरा गुदुङाव नांदों। A few moments later. मैया दसे
गेजेरावबो नायखांबाय दा खनसे नायलायबाय आरो कालार रं नांदो खिन्थु कालारा नुवाखै बेबायदि ओरै फिसा फिसाबा थाव खमबाबो जायो आरो थाव खमावनो बरियानो माबादो थावानो गैया आखाइनो अर फिसा होनानै एवबाय थादो मोनबाय थागोन बेयो A few moments later. जाबाय खांना दोनसै इखो मोनबाय खांना दोनगोन लरावनो होबाय इयाव लाव एवनि नै थावा दुंलायबाय पासफुरन ओमफ्राय पियास होनोसै थाव खावसे होबाय आरो जाबाय पियासा दानिया होनोसै लावखौ बेयाव होनि संख्रै ओमफ्राय रं होनि आरो मोजां एरना लानो दसे खोबना होनो A few moments later. दसे थानानै लायबाय नैया बेयाव होनि गरम मस्ला ब्रेकखौ मस्ला होला आरो गरम मस्लाखौल' होन दसे खोबहाबलायना होलायनि A few moments later. माबाय जाबाय दानिया दै होजासिगोन आरो दै होनोसै बाय सिथा बांबाय लरायाव दै होनगोन बारा होआ बाय रुखाबाय बायल' होगोन दानिया खोबना होनोसै आरो मोनबाय थागोन दानिया नैथिं खुन्दुलि रुदो इखो माबानि बाथोन देगोन रुखांनानै सिंखावना होदो बाय A few moments later. लास्टाव मोननो खमाव जिरा गुन्दै होबाय आरो थाब हरदो जाबाय मोनबाय जाबाय मोनबाय खांसै बन्द' खालामसै रुखांबाय दानिया नै पियास रारा सामब्राम फालौ आरो संख्रि बिराद गोथाव जायो आरो बेखौ देना सोरबा जायाखैबा देनानै जानो नायसिगोन ओमफ्राय मिक्सियाव होनोसै बाथोना जाबाय जि बरिया जाखाबाय रुटिफोरदो पुरिफोरदो जानोसो जि गोथाव जाखागोन Iya, umam dor kauni. Oro kauni. Mua kan hanggar say. Udah biasa sangat neman wana ya. Iya. Panai ini kak. Iya.
Nङा यानो टेम्परारि ओरैनो खामो मा सायाव ओरैनो खावनि गेसाव खावबाथाय माबा होथेजोबो अरावनो खावनि लाखै सायाव अराव होबा खामो इयो मोना सायाव खावनि लाखै खावग्रोना लानो दा दिगदार खालामसोदो मैया बेदरखौ फिसा हाना लाबाय ओमफ्राय पियासखौ संख्रि होना लानानै गेलेग्रोना लानानै दिनै खनेबारना आंजाया गथ'फोरनि आन्था ओमफ्राय नादो बख्लादो संदो जों भाजा दोनजागोन आरो जाया माने आरो बाहेरायाव थांबा खमायनानै जानो गोनां जायो आरो न'आव थाबा खिन्थु जाया आङो बाहेरायाव थांनायबो जायाना मालाबा बाय चान्स थांनो गोनां जाबा जायो आरो ओमफ्रायनो इसोर खानैनो आन्था फालौबो होनो हायाना फिसा खासेनो नैबे फिसाजो गोदोरनि रङालाव माबा अमा बेदर ओमफ्राय पटल बाथोना ओमफ्राय नै फिसा खासेना रङालाव भाजाजों जाहोगोन आरो इसोरखौ जाहोनोसै इबे जाबाय आबौनि बख्लादो नादो मैगं रङालाव भाजा बाथोन भिन्दिबो जाया आबौआ आरो सानि आबौनि खानसेया इनो आरो बेलेग खानसेयाव जाया नोंहा बेलेग खानसेयाव होबा दायनांसियो माबा नैबे आरो आंनि आखाम भिन्दि रङालाव आरो बाथोन इदिनो जागोन आङो दानिया जाग्रोना लानोसै बिदिब्ला दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।